आं गैया बेखौ आं मिथिया प्रमद बर'नाव सोंबा बे क्लियार होगोन बेखौ प्रमद बर' सालायनाय BTR मार नामा बियो ना नङा गुड मर्निं एवरीवन बे समाव नोंथांमोननो लाना फैदों आङो सिगाङाव होनाय भिडिअ इन्ट्र'नि सायाव भिडिअखौ दा बे भिडिअआ जाहैबाय थारमाने बिथाङा बुंदों जोंनि प्रमद बर' सालायबाय थानाय BTR सरकारा सालायबाय थानाय BTR बा बड'लेण्ड मार नामा बे जायगाया होननानै बुंदों माने गावखौनो गाव माने जेबो पात्ता मोनाखै जाहैदों बिथाङा मानो बिटिआराव दङ ना बबेबा बिहारावसो दङ ना बहानि जाखो बेफोरबायदि बाथ्रा बुंदों आरोखि थारमाने बिथाङा मानो पात्ता मोनै बा बुं मोनै जादों नोंथांमोना निस्सय भिडिअखौ जोबजासिम नायब्ला बुजि मोनगोन दा फंनैसो आं फोरमायनायनि बे बिथांमोना जाहैबाय मैया दाखालि जिथुनाखि सरकारजों हादान सिफायनायनि बा हा गोदान लानायनि थाखाय होग्लुंजानाय बा होखारजानाय बिथांमोना आरोखि मानो होनना बुङोब्ला जोंनि हायावनो जोंनि बर'फोरनि थागिबि मोनथाय जायगायावनो जोङो थानो मोनाब्ला बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदों आरोखि थारमाने दा बाथ्राया नंगौबो बिथांमोनखौ सानहरोब्ला हा हु गैजारोङै बर' फिसाफोरनि थाखाय माने सरकारा बहाबाफोर जिथु सरकारनि हा दङब्ला बैफोरखौ एफा एफा थोरायनानै राननानै होयोब्लाबो मोजां जासिगौ जायफोर दंखायो बिथांमोनखौ मा खालामो बे सरकारनि गोसोसै नाथाय गैयै फिसाफोरनो राननानै होयोब्ला एसे एनै मोजां जागौमोन नामा बेखौसो आं बुंदों आरोखि दा बेफोर भिडिअखौ नोंथांमोना निस्सय जोबजासिम नायोब्ला बुजि मोनगोन आरो जोंहा मैया जिथुनाखि उदालगुरि जिल्लायाव BPFनि हाग्रामा महिलारि बारग' सिबा थांदोंमोन दा बेयाव गोबां बाथ्रा बुंदों आरो बिथांनावबो सोंदोंमोन माखासे ससियेल मिडियानि मानसिफ्रा जे NDFBफोरखौ बा रन्जन दैमारिमोनखौ जेलनिफ्राय बख'नायनि माखासे खोथा बुंदोंमोन नाथाय बे समाव जोंहा हाग्रामा महिलारिया बारग' सिबा मा बुंखो BPFनिफ्राय बिथाङा बुंदों बे बाथ्राखौ आं जेबो मिथिया बेखौ प्रमद बर'नाव सोंदो होनना बुंदों बाथ्राया नोंगौ सैथो मानो होनना बुङोब्ला BTR एकर्डआ NDFBफोरखौ लानानै एबसुखौ लानानैसो प्रमद बर'आ खालामदों बे हिसाबै हाग्रामाया सोंनो थिनदों नाथाय मोनसे खोथाखौ हाग्रामा महिलारियाबो साननांगोन आरो बिथाङाबो जुजिनांगोन नाजानांगोन दिनैनि दिनाव बेफोरबायदि बाथ्राखौ बुंथेनानै दोननाय लोगो लोगो हाग्रामा महिलारिनि थाखाय फैबाय थानाय 2025नि इलेक्सनाव जिथुनाखि हाग्रामा महिलारिया बेफोरबायदि बा NDFBफोरनिफ्राय भट मोनगोना मिसा नामा आं बेखौ सानहरो बेखायनो बिथाङा बेफोरबायदि आं मिथिया आं बुजिया बेफोरबायदिखौ दा बुं नोंथाङा मा मावनो सानदों NDFBफोरनि थाखाय आरो मा खालामलांनो सानदों फैबाय थानाय इयुन जेनेरेसनफोरनि थाखाय नैबे बाथ्राखौसो बुंनांगोन गोदोनि समा जि जाबाय थांबाय नाथाय नै दानिखौसो जोङो साननांगोन फैबाय थानाय इयुन फिउचारफोरनि थाखायसो जों साननांगोन बे NDFBनि बिर जोहोलावजो बिथांमोना जोबथेसालियाव भुगिनांनानै दङ जेलनि आलासि जानानै दंहैयो दिनैसिमबो बिथांमोना बिसि फिसा न'खरैनो ग्रें ग्रें रायजो जाफैयाखै बारो बेफोर बाथ्राखौ दोनथ'दो दिनै आङो BTR सरकार आरो BPF सरकारनि सायाव बुंनो सानो UPPL आरो BPF नोंथांमोन हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर' नोंथांमोनहाथ' हाग्रामा महिलारियाथ' गोबाव सम 17 बोसोर सरकार सालायबोबाय बै समावबो नोंथाङा सनितपुर आरो बिश्वनाथनि सायाव जेबो खालामबोनो हादिया नाथाय दानि नैबे जिथुनाखि सोलिफुबाय थानाय बा रुलिं गभर्नमेन्टआव थाबाय थानाय जिथुनाखि UPPL सरकार नोंथांमोनहाबो मा दिनैसिम 4 बोसोर जालांबाय 5 बोसोराव हाबबाय नोंथांमोनहाबो बै सनितपुर आरो बिश्वनाथनि थाखाय जेबो माथा मारला नामा जेबो सानला नामा दिनै नोंथांमोनहा साननायमोनब्ला बा माथा मारनायमोनब्ला बैफोर सनितपुर आरो बिश्वनाथआव रोजा रोजा बर' फिसाफोर दङ बै बर' फिसाफोरनि भटआ सोरनि जागौमोन नोंथांमोनहा दिनै BTR सोखानो हानायमोनब्ला बा बै समावनो BTCआव सोसनखानो हानायमोनब्ला बै हाजार रोजा बर' फिसाफोरनि भटआ बे आसिनि मुल्यआ सोरनाव खारगौमोन जोंनि बर'फोरनावनो फैगौमोन मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो हाग्रामा महिलारिनाव थांगौमोन मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो प्रमद बर' सारनावनो थांगौमोन अब्ला नोंथांमोना मानो बुजियाखै मानो नाजायाखै सनितपुर आरो बिश्वनाथखौ नोंथांमोनहा मानि थाखाय एथ'ग्राब साइडआव नाथ्रोनानै दोनगासिनो दङ जाय फालाव बुंनो थाङोब्ला नोंथांमोननि थाखाय भटआ आसि मोनसेयानो गोबांथार मुल्य दिनै नोंथांमोनखौ मोनसे भटआनो फेजेनोब्ला नाथाय सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव रोजा बर' फिसाफोर दङ बिथांमोनखौ बा जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथखौ गारनानै नोंथांमोना BTRनि फारसेल' अराय सम खोथा बाथ्रा सावरायबाय थाबा जागोन नामा जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथखौ माब्लानि समाव BTRआव सोसनगोन माब्लानि समाव BTCआव सोसनगोन बैफोरखौबो नोंथांमोना सावरायनायनि गेजेरजों माने सनितपुर बिश्वनाथखौबो सोसनफानानै बै सनितपुर बिश्वनाथनि बर' फिसाफोरनि आसिनि मुल्य अर्थात भटखौ नोंथांमोनहा बोजबनानै लानो नाजाब्ला मा जायो आरो माब्ला सोसननो सानदों नोंथांमोना सनितपुर आरो बिश्वनाथखौ बिनि थार फिननाया सोरनावबा दंब्ला रोखायै नोंथांमोना फोरमायहर आरो मानगोनां जोंहा एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सार नोंथाङाबोथ' गोबाङानो बुङो
सनिपुर बिश्वनाथनि थाखाय गोख्रों खामानि मावनांगौ हाबा मावनांगौ नंगौ बाथ्रा सैथो नाथाय जोंनि बेफोरबायदि सनिपुर बिश्वनाथनि एबसुफ्रा दुखु दामोन खिन्थु लेहेमनि थाखायनो गोख्रों स्ट्रं भाबै जेबो बुंनो हायैखायनो दिनैसिमबो माने जोंनि सनिपुर आरो बिश्वनाथआ मोनफ्रोमबो बिथिङाव दावखोनो हायाखै बेखायनो थालांगासिनो दङ आरो एंगार गालांजागासिनो दङ आरो मोनसे खोथाया अराय सम गोसोआव लाखि जोंनि सनिपुर आरो बिश्वनाथनिफ्राय सोर साबेसे बबे पलिटिकेलावनो जा एबसुआवनो जा बबेबा मोनसे दल संगठनावनो जा सोर लिडार दङ रावबो गैफेरा मानो दिनैसिमबो जोंनि सनिपुर बिश्वनाथआवबो MA BA फरायनाय मानसि रावबो गैया नामा एडुकेटेड मानसि रावबो गैया नामा माइन्ड गोनां मानसि रावबो गैया नामा सुबुं साननो हानाय रावबो मानसि गैया नामा अब्ला जुदि दङब्ला जोंनि सनिपुर आरो बिश्वनाथनि एबसुनि स्टुडेन्टफ्रा बा बर' फरायसा आफादफ्रा बैफोरखौ बिसार खालामनानै जोंनि सनिपुरनिफ्राय दिनैसिमबो ना बले पलिटिकेलनि लिडार फैदों ना बले फरायनाय एडुकेटेडनि बिभागावनो जोंहा मुं लानो हानाय गोहोनि मानसिफोर फैदों मोनफ्रोमबो बिथिङावनो साख्रि बाख्रियानो जा जेरावबो जोंहा गेजेन बेखायनो दिनैसिमबो साननानै नाय मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय जोंहा बर'नि लिडार ओंखारो माबा मोनसे आफाद गोदान खुलि बेवहायबो जोंहा BTR निनो बा थाखानाय BTC निनो लिडार जिथुनाखि गोदान पलिटिकेलनि लिडार ओंखारो बेयावबो BTC निनो लिडार मोनफ्रोमबो दिनै BPF नि लिडार सोर दं हाग्रामा महिलारि सोर बियो बहानि BTC नि प्रमद बर' बिथां UPP नि सासे लिडार चिफ नङा होमबा सोर बियो बहानि बेबो BTC निनो अर्थात BTR निनो अब्ला जोंनि सनिपुरनिफ्राय बोरो रावबो गैया जोंनि सनिपुराव मा गावजों गाव हिंसा हिंसि नामा NIA नामा जोंनि सनिपुरा BTR खौ बोजबनानै लानो गोसो गैया नामा दङ 100 110% दङ नाथाय मोनाखै गाबनाय दं दुखु दं जोंनि सनिपुर आरो बिश्वनाथनाबो बेखायनो नोंथांमोना जाहाथे फैबाय थानाय इलेक्शननि सिगां हायोब्ला बिनि रिप्लाइखौ होनायजों लोगोसे आंनि सोंनायनि फिननायखौ होनायजों लोगोसे खामानिखौ मावनानै दिन्थिफुंनो हायोब्ला BTR आव सोसननानै होनायब्ला रोजा रोजा बर' फिसाफोरनि आसिनि मैल' अर्थात भटखौ नोंथांमोनानो बा बर'फ्रानो मोनगोन होननानै आं मिजिंथिबाय अब्ला नोंथांमोना दिनै भिडिअखौ जोबजासिम नायनानै निश्चय बुजिनानै लादो आरो जायफोरा मोजां मोनदों शेयार खालामनो हागोन बे भिडिअखौ आरो जायफोरा मोजां मोनाखै नोंथांमोना डिसलाइक मारिबाबो अरजाया बे नोंथांमोननि कर्तब्य आरो जायफोरा मोजां मोनदों भिडिअखौ हाजासे शेयार खालामदो उदालगुरि जिल्ला BPF हान्जानि कनफारेन्स दंमोन ट्राइनियेल वान डे कनफारेन्स बेवहाय आं नुजाफैदों आरो नुजाफैनानै आङो जोंनि BPF हान्जानि जेसेबां कर्मि बा वार्कार बा लिडार्स आं बयखौबो लोगो मोनजोबदों आरो जोबोद मोजां उदालगुरि जिल्ला हिसाबै मोनबा समस्तिनि जितु BPF हान्जानि जितु अबस्था खुब मोजां 1 नाम्बार पजिशनाव जोंनि BPF हान्जायानो दङ बे मोनबा समस्तियावबो आरो जों देरहागोन आं बुंबाय थादों जिहेतु 2025 नि एप्रिल मासाव एप्रिलनि 8 तारिखआव 5 बोसोर कमप्लिट जागोन बे हिसाबै आङो माने एप्रिल मासावनो इलेक्शना जागोन होननानै बुंबाय थादों आरो जागोनबो 5 बोसोर कमप्लिट जागोन आरो जोङो BPF-आनो एबसुलुट सिंगेल मेजरिटि मोननानै सरकार दागोन बुंखानांगोन ना भुल दा खालाम BPF-आ माने सरकार बानायगासिनो दङ साराय बोसोर एथ' खस्थ' खालामनानै BPF दलखौ BPF हान्जाखौ लाखिबोबाय दिनैसो जुदि सोरबा जोंखौ गाज्रि मोननानै दल सोलायोबा बियो गावखौनो नस्थ' खालामनानै लानाय जागोन होनना बुंदों बे जोंनि कर्मिफोरखौ मिथिबाय बारा गोबाव गैखाला जिहेतु इलेक्शना बे हिसाबै आं बुंदों ओंखायनो नस्थ' खालामनानै लानो नाङा जेरैबायदि खस्थ' खालामदों बेबायदि खस्थ' खालामबाय थाबाव जों BPF-आ सरकार बानायनो थांगासिनो दं आरो सरकार जायोब्ला जों मा हाबा मावगोन बेखौबो आं बुंखाबाय दे दिल्ली महरमोन गोबां माने लोगोनाथारमोना बुंदोंमोन माखासे रोंगौथाय सोलोंनोबो बर' हारिनि सोलोंहोदों नाथाय जों गोबां जोंनि बर' हारिफ्रा दिनै जोबथेसालियाव दङ उदां अख्राङाव फैयाखै बेनि गोसार मा बुंगोन बेखौ बे प्रमद बर'आसो मिथिगोन बेहाय आं गैया बेखौ आं मिथिया प्रमद बर'नाव बे प्रमद बर'आसो मिथिगोन बेहाय आं गैया बेखौ आं मिथिया प्रमद बर'नाव सोंबा बे क्लियार होगोन बेखौ आं कनफिउस जागासिनो दङ थारमाने आं माने BTR-आव दंना बड'लेण्डआव दंना नाब्ला बिहारावसो नामा जोङो आंसो कनफिउस जागासिनो दं माने गावनि हायावनो जे गावनो बर'फ्रा माने फिसा माने बाथुल बायदि जों बाहायजादों बेखौ नायनानै आं थारमाने कनफिउस जागासिनो आसामाव दंना गैया माने बड'लेण्डआव दंना गैया नैबे बाथ्राखौ जों कनफिउस जानानै थारमाने कनफार्म खालामनानैसो लाग्रोनाय गाहाम जागोन नामा थारैनो बड'लेण्डआव मारनाया बियो
बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जाहैबाय बड'लेण्ड मार नामा बड'लेण्ड मार बे दा जों जोंनि प्रमद बर' सालायनाय BTR मार नामा बियो ना नङा प्रमद बर' बेयाव मोनथाय गैयामोन नामा दा नोंथां